गोसोबायदि आनसाबस्क्राइब खालाम गोसोबायदि साबस्क्राइब खालामोना आनसाबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना आरोना भिडिअखौ माने बेखिनिफ्राय जागायनोसै आरोना लोगोफोर धामाका भिडिअ जागोन मजा आया मटर भाजी आरो ना गोरान बाथोन मटर आरो ओमफ्राय बे ना गोरान बाथोन ओइ जों दा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 जन वेलकाम टु माय निउ ब्लग नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय फिन खेबसेबाव बरायफिनबाय दायो जों खोथिया फुनो नागिरदों आरोना खोथिया फुनानै जोङो देखायलांसै नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर स' बिदिबा भिडिअखौ जागायलांसै नै दायो जों खोथिया फुनो नागिरदों खोथिया फुबायनो आधा फुबाय आरोना दै फुगासिनो सेंग्राफ्रा दा बे टाइमाव बिराद मोजां फैयोना होबाय बहुत हादनो हायाखै सेंग्राफ्रा फुनो हादनो हायाखै हा हादो बोलो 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 जोबोर मोजां ना जोबोर मोजां नैसो नै थ' आया नै जों दा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 जन ज' सासेया माने दै लायनो थांदों आरोना 12 जन टटेल जों खोथिया फुग्राफ्रा दायो एकदम फुगासिनो धामाका एकदम धामाका फुनसै ओमफ्राय बेखिनिखौ फुजोबगोन आरोना लोगोफोर नै नालाय बेखिनिखौ फुजोबगोन ओमफ्राय आरो नायथिं गायगासिनो दै आरोना बहुत दै जादों बिथिं गायगोन बेखौ ओरैजाय गायगोन आरोना नै थ' बोलो लोगोफोर बोलो होनसै आरोना नै दायो स' नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना आरोना भिडिअखौ माने बेखिनिफ्राय जागायनोसै आरोना लोगोफोर धामाका भिडिअ जागोन mana sarap labuan arna biasanya sarap lengan tuh gasinnya sarap labuan begini arna jengda lengan arna nih total jengga 12 jon dong ओमफ्राय लोंजोबनानै गथाय फैना बे फुगोन आरोना थगायनोसै इसोरखौ एसे माने सिरि आरोना भिडिअखौ माने बोलोना फुनसै दा फोजोबथारनांगौ माने टटेल माने 300 मुथारनांगौ 300 मुथा फुनसै आरोना बिथिं दङ 15 मुथा फुबाय आरोना गासैजों दायो आरो 250 बावनांगौ आरोना बेखिनिखौ फुनसै हेलौ गाइस नै जोब्बाय जोंनि खोथिया फुनाया दायो हाबाय ना हायासै बेसे आखो आं 25 ओइ हादनो हायाखै 442 ओइ हादनो हायाखै 85 ओइ बेसां ओइ नोंथां बेसां आंनिया bisa power bebek burbok besang fuku 220 ओइ नोंलाय हेलौ आङो 50 दायो आरो 20 आइला बरिया ओइ नोंथां बुं बेसांखौ ओइ बुrbक केमेरा उरायदों केमेरा जली ना तेरी भी जली ना besang आंनिया 10 मुथासे ओइ नोंथां बुं दुइ कुरि जाबाय बस हेलौ गाइस बरिया बुrbok salah tadi nih जों खोथिया फुनाया जोब्बाय आरोना बेखिनिखौ फुबायलै आरो बारा गैला एसेल' दंबावो नै बिथिं फुबाय दा जोब्बाय मानोना जोबाखै आरोना एसे दंबावो दा फुजोबो दा साहा लोंनि आरोना साहा माने बर'नि साहा नोंथांमोनाथ' मिथिखायोना जुमाय ओइ बुरबक ओइ नोंथां बेसां फुदो दादाय पालसार बेसे 2.5 बेसांलै ओइ गाइस दुलावरि जिलाखौ बुजा आरोना एसे भिडिअ खालामनायनि थाखाय नै बेथिं सब फुबाय दा मोनाबाय आरोना बेलासि जाबाय आरो टाइमा बारा गैला आरो दसेल' बेखिनिखौ फुजोबगोन आरोना जों माने 6 बिगानि फुगोन 6 बिगायावहा बारा नाङा जोङो 350 नांगौ आरोना आखाया एसे सिया जोंहा माने बांद्राय फुनो हाया बेखिनिखौ बिराद हा फैखायो आरोना लदा हा फैयो लोगोफोर बिराद लदा हा फैयो आरोना साहा लोंसै दायो साहा लोंसै आरोना साहा लोंनानै नोंथांमोनखौ देखायनोसै आरो बेसां फुनो हायो बेखिनिखौ फुग्रोजोबो बिनि उनावहाय नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ साहा लोंहै लाबोदो ओके मालिका बेलाय जोंनिया आंनो मालिका हा मटर भाजी आरोलाय ना गोरान बाथोन आइला नै बेयाव लाबोखादो सब रेडि थ' माने मटर आरो ओमफ्राय बे ना गोरान बाथोन बेलाय बेथिं ना गोरान बाथोन बेथिं नै अजय मोदला लाख स' जागोना लानोसै दायो
Beli ang dia. Ang dia Haji. Marah lagi pun. Tuh tunggan cerna be sampai sana. Itu sampai. Arab bara gila. Bek ni sigan. Mulai soma be bara gila. Menakabai bar dah. So video gusung dah kenal dah. Sosial luar nak dhamakah minta menanai lang masa video kan. Nonton nah. Recording jangan aja kayak. Ada. Dang jagra lancar na bikin nih. Aku yang di situ aku sama malah belikan. Hello? Punai kan deh. Deh, iya ada lanjut punah benar nak kerja kamu punah sih jengah. Jagra lancar nah, naik ram sana gitu. A few moments later. Ready jalan ber nada punai je kerja kan, nengkam naik ram sana video. Tuh. Ready jalan ber nih. Jalan ini jauh apa birat 10 dia bah, danger apa okil bayi le mama apa kan, nak geranjo motor ada. Aduh yaar na lagi. Oh my god. Nentang mana tuh mencikaina boro mana bikin lengkaina. Tambah, mana. Tuh armonte fulan sih. Mana sama apa gila mana baik. Tanah lengnya sampai sama ampre ada sih dong aku cek punjul. Oi, tuh. Oi. Tuh balik tuh. Dah mana ada saksi tanah lengnya jangan na mana ni arna. Video ko masang muna. Please subscribe, share, and comment please. Boria video tuh buat Don't tamak forget to kata. subscribe. Boria tak kangen video nentang mana naik lama teman cabai arna lagi foto tuh video bat neng. Oi, naik hari, nah tentang naik apa bu? Hari, nah, namun tu nah? Namun doa ya tak. Hah? Mana mun tu nggak? Namun, mama mun ke? Singgir namun doa. Singrina? Oi, Mama. Singrina mun tu? Hah? 1 hour later. Tebar na dah ya? Ma bumbawno mana gaban kaitar gun nalai engkau ini mana dini ekdom koral sih pungan aja bayarnya lagi pun mana soy bigani fubai jeung soy bigani 350 muta fubai na total mana ma bumbawno बहुत mana mengbai dah ini gelum jebai jebai na dah tangsi jeung tangnanin try fresh ana lanci na lagi pun mana order dabai dah ya tangsi jeung ampai tangnanin mana restoran ok ne mana jeung ukil fongbai lano mana dah ya mana se mana जाने लोंनाय जागोन बेलाय बिसानि फंबायमोन आरोना बे फंबाय बिसानि तो गाइस आं सेन्देल गामादो सेन्देला बे नंगौना नङामोनलै न'ब्रा बेनो नै गाइस आंनि सेन्देला बेनो बे सेन्देलानो गोमाना थानाय आंनि सेन्देला आरो ददाय अ बे गोजायानो आंनि सेन्देलानो गोमाना दं आरोना अर मोदला मोसि जाजोबबाय गासिबो खोथिया फुग्राफ्रा मोदला मोसि मोदला मोसि जाजोबबाय गासिबो नै टटेल जोङो 15 जन दंमोन आरोना बे दंमोन मबाइल हरबाय कम फुटो बिनियाव हाबर बारनाखै आनो नै हाब्रुआनो नाखै मा बुंबाव एसे मोदला मोसि अ बस जोंहा नै पालसार यो ब्रो मा बुंबावनो थांसै आरोना सेन्देल टेन्देल लाबाय नङा दुगैना लानोसै ओमफ्राय पार्टि जायो ओइ मा लगायनो मोजां आइला स' गाइस बिदिबा भिडिअ नोंथांमोना मा बिदिमोनखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालामनो दाबाव माने हरदो लाइक खालाम आनसबस्क्राइब खालाम लाइक मारि साबस्क्राइब खालामना हो गोसोबायदि आनसबस्क्राइब खालाम गोसोबायदि साबस्क्राइब खालामनो आनसबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बाय बाय सेन्देलखौ